তেওঁলোকক মানে আমি প্ৰথমতে সেৱা বৰ্ডৰ যিবোৰ ষ্টুডেণ্ট আছে ফাৰ্ষ্ট ডিভিজন পোৱা তেওঁলোকক আমি আদৰণি জনালোঁ জনাই ইয়াতে আমাৰ বিভিন্ন গেষ্ট আহিছে গেষ্টে তেওঁলোকক ফেলিচিয়েট কৰিছে তাতে আমি ক'ব লগা এটাই হ'ল যে তেওঁলোকৰ ভৱিষ্যত উজ্জ্বল হওক সেই কামনাৰে যিহেতু ফাৰ্ষ্ট ডিভিজন পাইছে যে সিহঁতে নেক্সটটো আৰু বেটাৰ কৰে আৰু ভাল কৰে যেন আগলৈকে তেওঁলোকৰ যেন ভৱিষ্যতটো উজ্জ্বল হয় আৰু লগতে আমাৰ ওদালগুৰিৰ জাগাখিনি উন্নত হয় কাৰণ ইউথ কেন চেঞ্জ দ্য ফিউচাৰ আৰু তেওঁলোকে আজিৰ দিনত যদি কালিলৈকে যদি ভাল হয় তেতিয়া আমাৰ ফিউচাৰটো ভাল হ'ব সেইখিনিয়ে আমি ক'ব লাগিব আপোনালোকে যেহেতু তেওঁলোকক আদৰণি জনালে তেনেক্ষেত্ৰত আপোনালোক উদ্দীপনাৰ কাৰণে তেওঁলোকক কি আমি তেওঁলোকক ডেপুটি চিফ আমাৰ BTRৰ তেওঁ MLA 69 ওদালগুৰি তেওঁৰ ফালৰ পৰা আমি চাৰ্টিফিকেট বিতৰণ কৰিলোঁ লগতে আমি মটিভেশ্যনেল বুকছ কিছুমান মটিভেশ্যনেল বুকছ আমি বহুতে ষ্টুডেণ্ট আছে যিসকলে আজিৰ যুগত মোবাইলতে ব্যস্ত হৈ থাকে পঢ়া পঢ়ি কোনো ধাউতি নাই তেনে ক্ষেত্ৰত এইবিলাক ষ্টুডেণ্টৰ কাৰণে আপুনি কি কৰিব তেওঁলোকক মই কৈছোঁ এতিয়া নেটৱৰ্কটো ইউজফুল হয় আৰু ইউজলেছো হয় যদি আপুনি ভাল কামত যদি ইউজ কৰে সেইটো আপোনাৰ ইউজফুল আৰু যদি আপুনি সেইটো যদি টাইম ৱেষ্ট কৰে তেতিয়াহ'লে আপোনাৰ কাৰণে সেইটো বেয়া সেইকাৰণে আমি তেওঁলোকক কওঁ যে যোনটো বস্তুত ইউজ কৰা যোনটো ইউজেবলখিনি তেওঁলোকে যেন গ্ৰহণ কৰে কাৰণ আজি তেওঁলোকে কৰিলেহে তেওঁলোকে ফিউচাৰটো কালি দেখা পাব নহ'লে আজি যদি তেওঁলোকে হেৰি কৰিলে পিছৰ ফিউচাৰটো বেয়া হৈ যায় আৰু আমাৰ সকলোৰ কাৰণে এটাই যে আমাৰ ফিউচাৰটো তেওঁলোকৰ হাতত আছে চ' মই তেওঁলোকক এটাই ক'লোঁ যে কৰিবা ইউজ কিন্তু লিমিটেড কৰিবা যিখিনি ইউজফুলখিনি তেওঁলোকে হেণ্ডেল কৰিব যিহেতু বহুখিনি দৰিদ্ৰ পৰিয়ালৰ লোক আছে তেওঁলোকে উত্তীৰ্ণ হৈ গৈছে ভাল কলেজত নামভৰ্তি কৰিবৰ কাৰণে অসমৰ্থ তেনে ক্ষেত্ৰত আপোনালোকৰ চৰকাৰে যিহেতু চলাই আছে বিদ্যালয়খনত তেওঁলোকৰ কাৰণে কিবা সাহায্যৰ কথা আপোনালোকে চিন্তা কৰিছে হয় ছাৰে ইতিমধ্যে কিছুমানক এনেকৈ বিচাৰি মানে গোটেই বিচাৰি মানে স্কলাৰশ্বিপ দি আছে যিখিনি তেওঁলোকে এডমিশ্যনৰ কাৰণে হেৰি কৰিব পাৰে আৰু বিশেষকৈ আৰু যদি কাৰোবাৰ প্ৰব্লেম আছে তেওঁলোকে আমাৰ আগত আহিব পাৰে আহি পেলাই এইখিনি বস্তু তেওঁলোকে ক'ব পাৰে কৈ পেলাই আমি সেইটোৰ ওপৰত আমি বিচাৰোঁ जायफोरा बेहाय दिनैनि हाबाफारिखौ बेबस्था खालामदों बिथांमोनखौबो आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिहरो आरो बेजों लोगोसेनो बेखौनो बुंनो लुबैयो जे जिबायदि हाबाफारि बे हाबाफारिया जायफोरानो फार्स्ट डिभिजन बा डिस्टिंक्शन लानानै मेट्रिक एबा हायार सेकेन्डारियाव उथ्रिसार जानो हाबाय बिथांमोननि थाखाय मोनसे थुलुंगानि आगान बे हाबाफारिनि गेजेरजों जानोबो हागौ जोंनि गथ'फोरा जायफोरा बे फार्स्ट डिभिजनाव उथ्रिसार जानो हाबाय बिथांमोना इयुननि जिबायदि सम बेफोराव साबसिन खालामनो थाखाय बे मोनसे थुलुंगा आरो जेब्लानाखि सासे सुबुङा साक्सेसफुल जायोब्ला सोरबा सासेया बाख्नायो बा बेबायदिनो थुलुंगा होयो होमब्ला मा जायो आरोबाव जौगानो थाखाय बे मोनसे थुलुंगा जिबायदि दिनैनि हाबाफारि बे हाबाफारियाबो लामनो जायफोरा बेहाय नुजाफैनो हादों जों फार्स्ट बिसोरबो बे थुलुंगाखौ मोननायनि गेजेरजोंनो बिसोरबो साबसिननिफ्राय साबसिन इयुननि समाव आवगायलांनो हागोन होननानै आं मिजिंथियो आरो जायफ्रा बे हाबाफारिखौ आखायाव लादों दा बिथांमोना जिबायदि साननानै बे हाबाफारिखौ आखायाव लादों दा बिथांमोनाबो मोजां जोंनि गथ'फोरा भबिष्यत खालामनो हाथों होननानै बे नोजोरजों बिथांमोना आगानखौ लादों आरो बिथांमोनखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिहरो आं दा सासे कलेजनि सासे प्रिन्सिपाल हिसाबै जोंबो लामनो गथ'फोरखौ बेबायदिनो नुबोगासिनो जायफोरा बेबायदि थुलुंगा मोनोब्ला आवगायलांनो थाखाय आरोबाव मा होनना बुंगोन सुबिदाखौ माने मोननायनि मोनसे लामा बा राहा दिहुनना लानो हायो बेबायदिनो आं सानो दा जि हाबाफारि दिनैनि जिबायदि हाबाफारि बे हाबाफारिया जथेस्थ' गुबुन गथ'फोरखौबो थुलुंगा होनो थाखाय आगान सुरनो थाखाय मोनसे राहा देखायगोन गोबां कलेज आरो फरायसालिनि फरायसाफ्रा बाइक सालायनाय आरो फेग्रा मुवा जानायाव बांद्राय
लोहाबनायखौ नुनो मोननाय जादों बे बेलायाव सासे गोरायुं जानानै नोंथाङा फरायसाफोरखौ मा मेसेज होगोन? दुखुनांथाव जोंनि बर'नि गेजेराव बांसिन बे जिबायदि माने बाइकआनो जाथों बा बायदिसिना निसा बुस्थु जानानै गावबा गावनि भबिष्यतखौ नस्थ' खालामनायखौ जों नुबोगासिनो जिनि थाखाय जों बिमा बिफा जानानै बा जों गार्जेन जानानै बा आं सासे गोरायुं जानानै जोबोद दुखु मोनो मानो होनबा जों जेब्लाबो जोंनि गथ'फोरखौ जेब्लाबो बेबायदि लामायाव थांनानै गावबा गावनि भबिष्यतखौ गावबा गावनि संसारखौ नस्थ' जानायखौ जों रावबो लुबैया आरो बे हिसाबै आं सासे गोरायुं जानानै आं गेजेर गेजेर गासै क्लासावनो थांनानै खिन्थु बे खोथाफोरखौ आं बुङो आरो जोंनि कलेजावबो बेबायदिनो गेजेर गेजेर बेबायदिनो जों प्रग्राम लायो बायदिसिना नारकटिक्स कनजाम्पसन बा साबस्टेन्स आबिउस बेफोरनि सायाव दा बेहाय जोङो बाहेरनिफ्राय आरो जायगानिफ्रायबो जों बेबायदि आलासि जायफोरानो रिसर्स पार्सन बेफोरनि सायाव माने एक्सपार्टिस दङ बिथांमोनखौ लानानैबो जों बेफोरबायदि हाबाफारिखौ जों लायो जिनि दारै जों एसेबाबो जोंनि उथिबोनाय जोंनि गथ' सेंग्रा सिख्लाफोरखौ एसेबाबो होबथानो हायो नामा आरो जों लुबैयो जेब्ला जोंनि बिमा बिफाफोराबो जाहाथे जेन गाव न'खराव हायाब्लाबो अब्लाबो गामिनि मदद लानानै बा समाजनि मदद लानानै एबा नङाबा बेबायदिनो आफादफोरनि जोंहा बे आबसुआनो जाथों बा गुबुन गुबुन बेबायदिनो फरायसा आफादानो जाथों दा बिसोरनि मदद लानानैबो बेफोरखौ एसे होबथानायनि माने हाबाफारिफोरखौ लानो हायो आरो बेफोरनि नोजोरखौ दोननानैनो जों सम सम जोंनि जिबायदि बे माने मा हायो मा हाया जोङो होबथानो थाखाय बेब'स्थाखौ गेजेर गेजेर लानाय जायो।